खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 21 आगष्ट 2020 शुक्रबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय वेस्ट बेंगल पुलिसा बिजेपिनि खामानि मावग्रा सुदादीप दासखौ मैयाहाय टीएमसी हान्जानि फेसबुकआव बेरेखा पस्ट खालामनायनि थाखाय एरेस्ट खालामनाय जाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला टीएमसी हान्जाया बीजेपी हान्जानि मानसिफोरखौ फेसबुकआव गाज्रि बेरेखा पस्ट खालामबाबो वेस्ट बेंगल पुलिसा टीएमसीनि खामानि मावग्राफोरखौ एरेस्ट खालामनो हाया होननानै फोसावनाय जादों। लोगोसे इन्डियान एजेन्सिया चाइना हादोरनि गंस्निथा एक्टिभ जानानै थानाय चाइनिज आर्मिनि एयार फर्सफोरखौ नोजोर होगासिनो दं होननानै बुंदों। जुदि चाइना हादोरा माबा मोनसे खालामनायनि प्लेन लायोब्ला लोगो लोगो फिननाय होगोन होननानै जोंनि भारत हादोरा फोसावनानै होदों। जोबोर मोजां खौरां, बेबायदिनो लोगो लोगो फिननाय होनो हानांगोन। गुबुन फारसेथिं जम्मु एन्ड काश्मीराव बे साननैसोनि गेजेरावनो पुलिस आरो सिकिउरिटि फर्स हान्जाया अपारेशन खालामनानै गासै 6 जन टेररिस्टफोरखौ गावथारनो हादों होननानै जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिसनि चिफ बिथां दिलबाग सिंहआ बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मिजोराम रायजोआव मैयाहाय आसाम राइफल हान्जाखौ हाबनो होआखै। मिजोराम रायजोआव 15 आगष्टनिफ्रायनो कर'ना भाइरासनि थाखाय गुबुन रायजोनिफ्राय मिजोरामाव हाबनो मोना होननानै बुंखादोंमोन। दा बेनिखायनो मैयाहाय मिजोराम रायजोआव आसाम राइफलखौबो हाबनो होआखै। आसाम राइफलल' नङा, बेहाय पुलिसानो जा गुबुन रायजोनि पुलिसानो जा बा आर्मियानो जा रावखौबो हाबनो मोननाय नङा होननानै बुंदों। लोगोसे आय'ध्यानि राम मन्दिरनि खामानिखौ मैयानिफ्राय बेखेवबाय, माने कन्ट्राक्सनखौ मैयानिफ्राय बेखेवबाय, खामानिखौ मावगासिनो दङ। मैयानिफ्राय खामानिखौ मावजेनबाय, बोसोरसे नङाबा बोसोरनैनि गेजेराव बे कन्ट्राक्सनखौ मावफुंनो हागोन होननानैबो बुंनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय अक्सफर्डनि कर'ना भाइरासनि मुलिखौ थामथि खेबनि ट्रायलखौ 22 आगष्टआव नायनोबो हागौ होननानै आइटिआ फोरमायदों। आइटि माने इन्डिया टुडे, बिसोरहा मोनसे निउस चेनेल दं। बिसोरो मैयाहाय फोरमायदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय सुशांत सिंह राजपुतनि केसखौ सिबिआइआ नायबिजिरनानै सुशांत सिंह राजपुतखौ सुइसाइड जानानै थैयाखै होननानै बुंदों आरो सुइसाइड जानायनि मोनसेबो प्रुफ गैया होननानै बुंबावदों। लोगोसे शिबसागर जिल्लायाव मैयाहाय ओएनजीसी पाइपलाइनआ लिक जादों, नाथाय बे जाथायाव रावबो थैयासै, मानोना बे जाथायाव अर खामनाय जायासै। तिनसुकिया जिल्लायाव पाइपलाइन लिक जाखांनायनि उनाव मैयाहाय आरोबाव शिबसागर जिल्लायाव ओएनजीसी गेस पाइपलाइनआ लिक जाबावबाय। बे जोंनि आसामाव थावनि पाइपलाइनफोरा लिक जागासिनो दङ आरो बेफोर लिक जानायाव जोबोर गिनो लागा, नङा होमबा लोगोफोर? दाखालिबो तिनसुकियाव गोबां मानसि थैखांबायना। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय गवानि गभर्नर सत्यपाल मालिकखौ मैयाहाय मेघालया रायजोआव बरायनाय जाबाय। मेघालया रायजोआव बिथांखौ गभर्नर खालामनाय जाबाय। दाखालि नोंथांमोननो फोरमायखाबायमोन आङो। लोगोसे चिरां जिल्ला बिजनी पानबारियाव सासे आइजोआ 2 सुबुंखौ गोबौ सिखाजों मोखां बाहागोआव खास्रि बिस्रि जखम खालामदों। बे सिखाजों जखम खालामग्रा आइजोनि मुङानो जाहैबाय सुमाव मुसाहारि आरो सिखाजों जखम खालामजानायफोरनि मुङानो जाहैबाय हावासि मुसाहारि आरो थेख्ला मुसाहारि। दा बिसोर 2खौ सीएचसी देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय होननानै फोसावनाय जादों आरो बे सुमाव मुसाहारिखौ पुलिस थानायाव गसर थिसननाय जाबाय, माने बेखौ एफआइआर होनाय जाबाय। बेखौ गाबोन नङाबा समफोर बा दाहाय एरेस्ट खालामनाय जासिगोन। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। लोगोफोर, आं बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाबो गाज्रि मोनदोंब्लाबो लाइक खालाम। लाइकआ जोंनि थाखाय जोबोर गोनांथि। जेसेनो लाइक मोनगोन एसेनो जोङो भिडिअ खालामनो मोजां मोनगोन। बाय बाय।